बहा थांगो आंनि बाबु बिफा जानो गोनां सानैजों मावलायनानै जेब्लानो फानि भिडिअ नायनो होननानै फेसबुक खुलियो अब्लानो सानैजों मावलायनानै ओइ सिख्ला नोंसानो ओमफ्राय आंनो फेसबुक नायनो थाखाय हेडफन बायना हरगोन आरो लाजि गैयै सिख्ला नोंसानि नोमफाया नोंखौ नुबा मा सानगोन माबायसा फिसाखौ आङो जोनोम होफ्लाखोलै होननानै सानगोन ना साना बेखौथ' अलरेडि सानखागोन आरो नोंसोरबो बेकग्राउन्डफोरखौ नायालासिनो गावसोरनि भिउसखौ नायनानै गावसोरनि फलोवार्सखौ नायनानै माबायसा बुङो नोंसोरनि नोमफाफोरा नोंसोरनि जाति खुरमाफोरानो बबानिफ्राय नुबा नोंसोरखौ मा सानगोन दे एसे लाजिदो होननानै एसे लाजि नोंसोरनि बेकग्राउन्डफोरखौ नायनानैसो नोंसोरबो भिडिअफोरखौ बानायनांगौ नोंसोरखौथ' एसेबां लाजिनो गोनां गैया नोंसानि नोमफाफोरासो गासैबो लाजिनो गोनां जागोन नोंसानि नोंदाफोरासो नोंसानि फंबायफोरासो नोंसोरनि गासैबो लाजिनो गोनां जागोन माने गोबाङानो बुंगोन माने बिथ' बिनिसो फिसाजो गोबाङानो बुंगोन नोंसोरनि गामिनिफोराथ' नोंसोरखौ मा बुंगोन बिफाया ओरैबायसा फिसाजो ओरैबायसा होननानै बुंगोन ना बेफोरदि गाज्रि भिडिअफोरा भाइराल जानो एसेबो टाइम नाङा मिथिदोंना माने मोजां भिडिअ बानायबाबो नोंसोरना एसे गोबाव लाथो लागे अब्लाना नोंसोरो भाइराल जाबाथाय मोजाङैनो भाइराल जागोन लेकिन बिदिथ' जायाना माने बेफोरदि गाज्रि भिडिअफोरा भाइराल जागोन माने गाज्रि नोजोरसो नायखायो बेनिखायनो मोजाङै भाइराल जानो नाजाबानो जाबाय मोजाङै भाइराल जाबाथ' मोजाङानो जाखाबाय दानिया बुजिबायना आरो बेजों लोगोसे नोंसोर मोनसे सटिसि रिक्वेस्ट होयो आरो नोंसोर जुदि जायफोर चेनेलाव गोदान फैदों प्लिज चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय आरो बे भिडिअ लाइकनि टारगेटआ जाबाय चेनेलावथ' साबसक्राइबा 1Kआनो गैया थेवबो होमबाबो बे भिडिअआवनो गांनो लाइकखौ 1 मिलियन आरो बिदि फानि भिडिअ लाबैनो नोंसोर माने फानि आरो मोजां गाज्रि लाबैनो नोंसोरनि दिमागखौ जानायानो आंनि खामानि बांद्राय रागा दा देखायबाय थानों सना जेब्ला आं रागा जोंगोन ना बिसनायासो बायलाङो थोथलोदि बेगर रागा जोंबालाय माबोरै बिसनाफोरालाय बायलांला बायनो गोनां जाखो आरो बे लोदि बेगरनि एक्टिंखौथ' नायनाय एक्टिंआथ' ओरैबायसा मा होनबावनो एकदमबारे रागाफोरखौसो दिउ जोंलांजोबो बिसोरनि थाखायनो जोंसो आंगा मांगा जालांजोबनो गोनां जाबाय गथ'आ साला रागा जोंबानो बिसनाया बायो नामा बिदि आरो बेजों लोगोसे बुंनो थांबाथ' नोंबो बै जेनेबा गाव सिकिउरिटि खामानि मावनायखौनो कामान्ड' होननानै माने फट' सट' इदि खालामना लानानै रोङाबो मायाबो आंगा मांगा खालामलाबायनायानो जायो नामा लोदि बेगर लासिं न'नि मानसिफोरा मिन्थिजोब्बाय आंखौ गोसथोनायजों नांलायना गाबबाय थायो होनना तो बिदिबा दिनै भिडिअ बेखिनियानोमोन आई होप कि नोंसोर दिनै भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनो जानांगौ मोजां मोनबाथ' यार मा खालामबाय थादो दासिमहालासे लाइक खालामाखैबा भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय बाखि लोगो मोनगोन आंखौ मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे